खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। क'क्राझारनि लेंसुन ओनसोलाव बिपिएफ आरो गुबुन दोलोनिफ्राय सा 600निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जयेन जादों। अदालगुरि जिल्लायाव 24 घन्टानि गेजेरावनो मानै मैदेर फिसाया दैखराव गालांनानै जिउ खहा जादों। हरिनागुरि गामियाव आयेन बेरेखायै सोलिबाय थानाय दंफां हाग्रा आरो फानग्रा दखानखौ बन्द खालामनो इएमआ बिथोन होदों। बाक्सानि सालबारि सेन्ट जेभियर इंलिश स्कुला गोदानै जौसिन फरायसालि बेखेवदों। क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोआ क'क्राझार सहराव लुफुंजानाय जौगालु खामानिफोरखौ नायगिदिंदों। बागानपारा दखरा एबसुआ देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। बिटिआर सरकारनि गोख्रों इएम रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव जयेन जानाय गोबां सोद्रोमाफोरखौ इउपिपिएल दोलोआ बरायदों। धेमाजिनि दिफा गामिनि मडेलार अरुणा नार्जारिया मुम्बाइआव खुंजानाय महर दिन्थिफुंनायाव मुकुट बान्थाखौ देरहादों। दिनै चिरांनि खुंग्रिं गोजौ फरायसालियाव 5थि बिष्णु प्रसाद बसुमतारी देरहासार बान्था राननानै होनाय हाबाफारि खुंदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 साननि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सोशियोलॉजी, जियोग्राफी आरो मैथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा करिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com